गोजोन फुंबिलि रायजो राजाफोर दिनै जानुवारिनि 6 अक्ट' नोंथांमोनखौ फुंबिलि समाव 8:21 जाबाय दायो फुंबिलिनि मर्निं समनि 8:21 बे समाव आं नोंथांमोनजों लाइभ दङ आरो लोगोसे आंनि मोनसे सावगारि लोगोसे बर'नि फार्स्ट बडी बिल्डार जोंहा हिमानि बर' सरि एबाउट देट बिथांनि सावगारिखौ मोनसे होनो हाबाय गोख्रों आइजो बिथाङा नोंथांमोना नायनो हागोन बिथांनि सावगारिखौ दिनैनि माखासे हाइलाइट्स मैयानि माखासे हाइलाइट्सखौ दिनै लाबोगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजागोन जेसेबांखिनि हायो नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबाय जाबाय स' फार्स्टआवहाय दङ नैबे मोजाङै मोजां थांदो गाज्रि दा मोनसै नोंखौ जों बारा सुखुवासै नोंनि आखलाबो जायाखैमोन खालामलांबाय नोङो नै फैगौ नोंनि फंबाय 2021खौ जों बरायबाय गाज्रि दा मोनसै नोंहा आखला बारा मोजां नंखाया थांदो बिथांनि जिखिनि बुंनाय राव बेवहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि कर'ना जालांबाय बैफोरखौ लानानै दुखु फोरमायदों आरो बिथाङा खोब दुखुनांथाव बाथ्रा कमेडिजों लोगोसे दुखुनांथाव बाथ्रा जाथाय स' एनिवे नेक्स्टआव फारनोसै जोङो दायो दाउ बार्ड फ्लु मुंनि मोनसे बेराम फैदों कर'ना भाइरासनि उनावहाय बार्ड फ्लु मुंनि मोनसे बेराम फैदों कर'ना भाइरासनि उनावहाय दाउआ आंगा जांगा थैलागासिनो दङ आरो पान्जाबथिंजाय गोबां जायगायाव जादों बे जाथाया दायो बेखौ निउसाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नोंथांमोना दाउफोरखौ एसे जोथोन ला गावनि दाउफोरखौ जायफोर फार्मार जायफोर आबादारि जायफोर साख्रि मावब्लाबो दाउ फियो बिथांमोना दाउफोरखौ एसे जोथोन ला मालायनि न'आव थांनानै जाहैलाबायनाय बे दाउफ्राबो थांना बेफोरबायदिनि गेजेराव बिसोरखौ एसे प्रटेक्ट खालामनानै लाखिनाया गाहाम मानो होनब्ला दायो दाउनि बेराम जादों आरो दाउफोरखौ फाननायखौबो दा पान्जाब साइडथिं जे बन्द खालामदों होननानै जोङो निउस खौराङाव मोनथिनो मोनदों थ' जों हुसियार जानाया गाहाम जाहाथे बै बार्ड फ्लु मुंनि बेरामा जाहाथे कर'नाया जेरै जोंनि बुहुमखौ गोहोम खोख्लैदोंमोन थिग बेबायदिनो जाहाथे जोंनि जिउआवहाय आरोबाव फिन दायो जोंनियावहाय माने खहा गोग्लैया आरो बिनि गेजेराव रनजित सारा बड'लेण्डनि टाइगार जानानै दं दासान्दि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिटिआरनि सिङावहाय बिथांमोना बिथांनि माखासे भिडिअखौ नायनो हागोन $4.6 then it may be nearly 40 bighas as per the Assamese hisab na অসমীয়া হিসাব মতে আমাৰ এইটো 40 বিঘা হ'ব আপুনি এইটো 400 বিঘাৰ কম নহ'ব কেনেকৈ মাইনিং কৰিব পাৰিলে 400 বিঘা এই আমাৰ সম্পত্তি এনে সম্পত্তি নেকি পুৰা বাংলাদেশ বিহাৰ কি কয় নেপাল আৰু ভূটানত পঠিয়াবলৈ জাহাতা আমাৰ সম্পত্তি এনে পায় নেকি অসমৰ সম্পত্তি এনে আহে নেকি কেনেকৈ হ'ল 400 বিঘা আপুনি নিজে থকা সময়ত আমাৰ ইনস্পেকশন কৰিব কোনো হাল আছে নেকি बिथाङा 400 बिघा गासिबखौबो वार्निं होजोब्बायानो बिथांनि बोसोनखौ मानिनांगोन आरो इउनियन हम मिनिस्टारनियावबो कल खालामनांगौ नामा होननानै बुंदों बिथाङा बाक्सा जिल्लायाव आरो बिटिसिनि गोबां जायगायाव स्रोदै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित दैमारि रनजित बसुमतारी बिथाङा सिखावै बाला अन्थाइ खावनानै लांनायफोरखौ आरो माखासे गारिफोरखौ सिज खालामबाय दा बे फुटेजआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानायनि बेबायदि जोबोद स्ट्रङै खामानि मावग्रा जोंनो नांगौ
বেকাৰ কৰিব বিচাৰিছে এই অসমৰ সম্পত্তিৰ কাৰণে NDB 5,000 মানুহ মৰিছে এই অসমৰ সম্পত্তিৰ কাৰণে কিমান মানুহ লেলিৰ ঘটনাটো হৈছে আপোনাৰ মনত আছে হয়নে নহয় লেলিৰ ঘটনা কিয় হৈছে আমাৰ সম্পত্তিৰ কাৰণেতো হৈছে আমি অশিক্ষিত নহয়তো আপুনি ভাবিব পাৰে আমি সকলোৱে অশিক্ষিত বুলি আমি অশিক্ষিত নহয় উপায় নোহোৱাত আমি অশিক্ষিতৰ নিচিনা থাকি আজি কিন্তু কাৰো দাদাগিৰি নচলিব আমাৰ দিনত আপোনালোকক ফ্ৰী হেণ্ড দিম কাম কৰক কোনোবা যদি দাদাগিৰি দেখুৱাই আপোনালোকক লোহাৰ ষ্টিক দিছো আমি এতিয়া বুজিছে কথাটো লোহাৰ ষ্টিক ইউজ কৰিব লাগিব গুণ্ডাগিৰিৰ ওপৰত যোৱা চৰকাৰৰ সময়ত বেয়া কাম নকৰাৰ কাৰণে আপোনালোকক পানিছমেণ্ট দিছিলে लोगोसे आं बेयाव खोन्थानो सानदों बिग नाय 1 रिंगानिफ्राय गोमानानै दङ अमित राज दैमारिया आरो अमित राज दैमारिया बारग MP बिस्वजित दैमारि बिथांनि फिसाज्ला बिथाङा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव फरायोमोन दा बिथाङा हस्टेलनिफ्राय गावनो खारखुमा लांदों ना सोरबा खावना लांदों रावबो मोनथियाखै दा क'क्राझार पुलिसनि डिपार्टमेन्टआ बिथां अमित राज दैमारिखौ नायदिंगासिनो दङ बा नागिरगासिनो दङ जुदि अमित राज दैमारिया बे भिडिअखौ नुदों अब्ला नोंथाङा गोख्रैनो नोंथांनि न'खरावहाय खबर लानानै जाहाथे फैयो जेन दिनैनि माखासे एक्सप्लर खालामनाय हाइलाइट नोंथांमोना खौरां बुङो ना मा बुङो आं बेखौ बुंनो थांला बाट आं नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय बेखौ पाब्लिश खालामनाय जाबाय अराय सम मर्निं टाइमाव आं जि टाइम मोनो नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि माखासे पाब्लिश खालामबाय थागोन जाहाथे नोंथांमोना अराय सम मर्निंआव थाग थियारि जानानै थायो दिनै बेवहाय एसे खम जादों लाइभ भिउ फैनाया गोबां सुबुंफ्रानो खम जादों बेवहाय लाइभ भिउ फैनाया बेवहाय नुनो मोनदों आङो दासो फैदों गपाल COC गुड मर्निं दीपा रामसियारि गुड मर्निं आदा सना थैंक यू दीपा रामसियारि दासो एसे लाइभ फैदों मानसिफ्रा बेवहाय दहायो एसे खम बिबांनि लाइभ फैदोंमोन जालांबाय थागोन बिथांमोना आंनि शिडिउलखौ मिथियाखै स' शिडिउला बेनो कि जोङो अराय सम 8टा आरो 8:30नि गेजेराव जोङो लाइभ होबाय थासिगोन एबारनिफ्राय मर्निंआवहाय आङो बेबायदिनो माखासे एक्सप्लर खालामना होगोन नोंथांमोननि सिगाङावहाय जाहाथे नोंथांमोना थाग थियारि जायो माखासे गोबां गेदेर मोनथिनो गोनां कन्टेन्ट लानानै आरो बिनि गेजेराव जोङो एक्सप्लर खालामगोन एक्सप्लेन खालामगोन मोजां आबुङै मिथिबायना रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि गोदानबा बे चेनेलाव अन्नानै लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन आरो साबस्क्राइब खालामनो हागोन आंजों थाफानो थाखाय आंनि महरखौ आं देखायनो हायाखै बिकज मोनसे डिभाइसनि प्रब्लेम जाना दङ बै डिभाइसआ 13 जानुवारियावहाय सफैगोन जेब्ला बै समनिफ्राय आंनि महरखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय आं देखायगोन रायजो राजाफोर नंगौ सैथो बाथ्राया रावखौ माबायदि खोनादों रायजो राजाफोर आंनि फंबाय बिनानावमोन बिदा बिब'मोन आरो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानदों आङो थांनाय मासआवहाय थांनाय दानावहाय जोंनि चेनेला 13,450 साबस्क्राइबार एचिभ खालामनो हादों 13,450 साबस्क्राइबार एचिभ खालामनो हादों थांनाय नैबे डिसेम्बर दानावहाय अके आरो लोगोसे जोंनि नैबे चेनेला थांनाय डिसेम्बर दानावहाय 31 हिन्जाव बा हिन्जावसा मानसि फिमेल केटेगरियाव नायजादों आरो 69%आ मेल माबाजों केटेगरियाव नायजादों थ' हौवासा गथ' आरो हौवासा बोराय बुरि बेफोरबायदि नायनायनि गेजेराव केटेगरि हिसाबै नायोब्ला हिन्जाव मानसि आरो हिन्जावसा मानसि बिसोरो 31 नायदों आरो लोगोसे हौवासाफोरखौ बुङोब्ला हौवा आरो हौवासा बिसोरो 69आव नायदों स' थेंक इउ स' माच नोंथांमोना गुड मर्निं प्रकाश माय बेस्ट फ्रेन्ड इउटुबार थेंक इउ देरसिन बसुमतारी मानव गयारी गुड मर्निं ब्र थेंक इउ अनुपमा गुड मर्निं
राजा बसुमतारी मोजां थेंक इउ स' नोंथांमोना माबा मोनसे खौरां बा बाथ्रा बुंनो सानदोंब्ला दिनैनिफ्राय फुंनि 8:00 बाजियाव सानफ्रामबो आंजों मोगा मोगि थानो हागोन थेंक इउ स'